BPF हानजाया मिथिखादों जे बिथांमोना जेनखागोन मानो होनब्ला दिनै UPPL हानजानियाहाय बिथां दिपेन बर' सारखौ लानानै ओरैबायदि माने स्ट्रं जाबोबाय बेखौहाय माने दिनै बयबो रायजो राजाफोराबो बुंदों आरो बेराफारसेथिं जोंहा फिल्डफोरावहाय आरो जायगा जायगा जोंनि उदालगुरि LAC समस्तियावहाय जे जों मिथिनो मोन्दों जे आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौहाय माने बायदिसिना डकुमेन्टस कालेक्ट खालामनानै जे फैसा सोनानै होगोन बेफोरबायदि माने खालामबाय थानायखौ जों मिथिदों आरो खिन्थु जोंनि आइजोफोराबो एसे स्ट्रं जानो हानांगोन आरो जे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आइजोफोराहाय जे मिथिनांगोन जे बिथांमोनाहाय गोबां थखायो माने थखायनानै बेबायदिनो ओरैनो मिसा माने बेफोरबायदि माने डकुमेन्टसफोरखौ फैसा सोना होगोन होननानैहाय ओरैनो लाखिदों आरो नुबायबो जे ससियेल मिडियायावहाय बिथां सानजारां सार आरो लोगोसे बेजोंहाय जोंहा राकेश बर' बिथाङाबो BPFआव जयनिं जानायखौ जों नुनो मोन्दों आंनि बायदिब्ला बिथाङा जि थांदों BPF हानजायावहाय मोजाङै खामानि मावहैथों जों बेखौनो कामना खालामो आरो बिथांमोना थांनायावहाय जोंहा जेबो UPPL हानजा हिसाबै जेबो फेक्टर नङा जोंनि थाखाय मानो होनबा दिनैनि दिनाव जोङो फिल्डआव हाबनानै मोनथिदों जे बिथां दिपेन बर' सारानो देरहानायनि माबाखौ जों मिथिखादों जे बिथाङानो देरहाथारगोन बा बिथाङा रोखा जानानै दङ जों बेखौ मिथिदों दिनै दिपेन बर' सारखौ मोजां मोनग्रा जोंनि समस्तियावहाय उदालगुरि LAC समस्तियावहाय माखासे मानसिफोर दंखायो बिथाङा जिहेतु आरो देरहाखांनायनि उनावहाय रायजोफोरनि थाखाय मोजाङै खामानि मावलांगोन बा मावनो हागोन बेखौ रायजोफ्रा बयबो माने आसा फारिदों आरो जे दिनै जोङो ससियेल मिडियायाव नुबाय थायो जे जोंहा बायदिसिना इलेक्सनाबो मोनफैथारबाय जे बायदिसिना माबा गारिफोर अन्थाइ माने खुबैलायनाय बेफोरखौबो जों नुनो मोन्दों जों आइजो गांखंनि जानानै बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे बेफोरबायदिया दाजाथों मानो होनब्ला बेफोरबायदिजोंथ' रावबो देरहानो हाया नङा होमब्ला मानो होनब्ला BPF हानजाया मिथिखादों जे बिथांमोना जेनखागोन मानो होनब्ला दिनै UPPL हानजानियाहाय बिथां दिपेन बर' सारखौ लानानै ओरैबायदि माने स्ट्रं जाबोबाय बेखौहाय माने दिनै बयबो रायजो राजाफोराबो बुंदों आरो बेराफारसेथिं जोंहा फिल्डफोरावहाय आरो जायगा जायगा जोंनि उदालगुरि LAC समस्तियावहाय जे जों मिथिनो मोन्दों जे आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौहाय माने बायदिसिना डकुमेन्टस कालेक्ट खालामनानै जे फैसा सोनानै होगोन बेफोरबायदि माने खालामबाय थानायखौ जों मिथिदों आरो खिन्थु जोंनि आइजोफोराबो एसे स्ट्रं जानो हानांगोन आरो जे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आइजोफोराहाय जे मिथिनांगोन जे बिथांमोनाहाय गोबां थखायो माने थखायनानै बेबायदिनो ओरैनो मिसा माने बेफोरबायदि माने डकुमेन्टसफोरखौ फैसा सोना होगोन होननानैहाय ओरैनो लाखिदों आरो दा बेनिखायनो आङो जोंनि उदालगुरि LAC बा जोंनि समस्तिनि रायजो राजा बा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि बिमाफोरखौ बयखौबो खावलायनो सानो जे बिथां दिपेन बर' सारानो देरहाथारगोन जाहाथे बयबो 9 तारिखआवहाय ट्रेक्टरनि सुबियावहाय भट होगोन बेखौ जोंनिफ्राय माने गुरैयै खावलायनाय थाबाय नोंथाङा आइजो गांखंनि आफादगिरि जानानै जोंनि बे उदालगुरि बियाबावहाय बेसेबां आइजो जौखोन्दो होगोन भटखौ होगोन होननानै दिपेन्ड होगोन होनना नोंथाङा सानो जोंथ' दिनै फिल्डआव हाबनानै मोनथिदों जे बयबो आइजोफोरल' नङा जोंजों माखासे जेनेबा जेरै जों फिल्डआव हाबनानै मिथिदों जे रायजोफोरानो 100% सापर्ट खालामदों आरो जों बेखौ मिथिनो हादों बेनिखायनो जोंहा माने मोनसे बिसास जे एबार दिपेन बर' सारानो देरहाथारगोन जों नुनो मोनो गोबां लाइमोनफोरा दिपेन बर'नि थाखाय माने जान्जिखाफ्राना खामानि मावदों होननानै बे बेलायावहाय नोंथाङा मा बुङो नंगौ जों मोनथिदों मानो होनबा बिथाङा सासे अबिगता बा 25 बोसोर संगठनाव मावबोनाय बायदिहै जे रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै जोंहा बा उथिफुनाय बा यां जेनेरेसनफोराबो बेखौ माने बिसास लाखिदों आरो दिनै मोनसे गोदान बाथ्रा बुंबाय बिथां BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया जायानो UPPL एबा आबसुनि बाथ्राखौ लागोन बे माने धंस' जागोन होननानै बुंदों दिनै बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बिथाङाथ' आरो मालाथो सैथो खोथा बुंफेरो
बिथाङाथ' बेफोरबायदि माने अनलि माने भट कालेक्सननि थाखाय बिभिन्न मिसा खोथा बुंखायो। बेखौथ' जोङो दानि नङा, जोङो सिगांनिफ्रायनो मोनबोखानायसो। ससियेल मिडियायावबो बिथाङा बहुत मिसा खोथा बुङो। जुबुफोरखौबो थखायबाय नङा होमबा, अरुनदय दाननानै होजोब्बाय आइजोफोरखौ। दिनै बुंनो थाङोब्ला जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों जे BPF हान्जानि किसुमान लिडारफोराहाय गारि मोननायबो मिथिदों नङा होमबा, गावसोरबो खुगाजोंनो बुंनानै लादों जे BPF दलाव सोरबाफोर फैबावोब्ला बेलेगफोराबो मोनगोन गारि। किसुमान लिडारफोरखौ जोङो गिदिर गिदिर गारि माने मोननाय बेफोरबायदि मिथिदों आरो। खिन्थु खोथाया जाहैदों नामा, जोंहा अरुनदयखौ बेराफारसेथिं दानबाय, बेराफारसेथिंहाय बिथांमोना गारि गिदिर गिदिर लानायफोरबो जों नुनो मोन्दों आरो। दा जोंहा माखासे माने आइजोफोरा प्रश्न जादों जे अरुनदयखौ मानो दानदों, दाननाङामोन। खिन्थु बिथांमोननि BPFनि सरकार फैनायनि लोगो लोगोनो अरुनदयखौ दानना होजोबदोंना। दिनै जोंहा आइजोफोराहाय बहुद दुखु जादों आरो बिथां एबारावहाय बिथां जोंहा दिपेन बर' सारनि सायावनो बिसास लाखिदों। जिहेतु बिथाङा बुंखादोंबो जे आङो दिसपुरनिफ्राय अरुनदयखौ माने लाबोनानै आङो फिलाप खालामनानै होफिनगोन होननानै बिथाङा दिपेन बर' सारा बुंदों। दा बे खोथाखौ जोंहा आइजोफोराबो माने बिसास खालामदों आरो बेबायदि। खिन्थु बेराफारसेथिं जोंहा जाहैदों नामा, खनफ्रोमावबो जोंनि गैयि आइजोफोरखौहाय माने थखायबोबाय थायो। इलेक्सन फैयोब्ला अबावबा खागज जमा खालामो, उमुक होगोन